फिन हादरनि गेजेराव सुबुंथि गैयै गुबुन मोनसे खास्रि बिस्रि जाथाय। थांनाय बावैसो साननि सिगां नुनो मोन्दोंमोन हादरनि राजथावनि दिल्लीआव मोनसे खास्रि बिस्रि सुबुं बुथारनाय जाथाय। नाथाय बे रोखोमनिनो मोनसे जाथाया नुजाथिबावदों सोनाब बंगनि कलकातायाव। मिथिनाय बादिब्ला बिमा फिसा लोगो नांनानै बारग' नेभि अफिसारखौ बुथारो आरो बेनि देहाखौ मोनद' थुख्रा दानस'दों। सुलुंनि बादिब्ला नेभि अफिसार अज्जल चक्रवर्तीखौ नखरनि दावराव दावसियावनो बिमा फिसाज्ला लोगो नांनानै बुथारो आरो बेनि देहाखौ मोनद' थुख्रा दानस'नानै फुख्रियाव गारसोमो। बे खास्रि बिस्रि जाथाया कलकातानि बारुइपुर ओनसोलाव नुजाथिदों। बे जाथायखौ खौरां मोननानै पुलिसआ न'आव फैयो आरो संदाननानै फिसायखौ बुथारनाय माखासे फोरमानखौ मोनो। उनाव बिफाखौ बुथारग्रा फिसाज्ला आरो बिमाखौ पुलिसआ हमनानै दासान्दि जाथायनि सायाव संदानगासिनो होनना सुलुंआ फोरमायदों। रायखांनो गोनांदि दिल्लीनि सासे हिनजावसाखौ मोजां मोननाय लाइमोना मोन 35 थुख्रा दानस'नाय जाथाया हादरनि गेजेराव गिखांहोनाय खालामनायनि उनावनो फिन कलकातायाव बेबायदि खास्रि बिस्रि जाथाया नुजाथिबावदों। स्कुटी आरो बाइक सालायग्राफोरनि थाखाय मोनसे मोजां फोसावथाय। चिरांनि काजलगावआव पेट्रल पाम्पनि साखाथियाव थानाय MMH अट' हन्डा श'रुमआ नोंथांमोननि थाखाय स्कुटी आरो बाइकखौ खम डाउन पेमेन्टआवनो होनायजों लोगोसे मोजां अफार लानानै फैदों। नोंथांमोना बे श'रुमनिफ्राय स्कुटी आरो बाइकखौ खम डाउन पेमेन्टआवनो मोननायजों लोगोसे बेसेन नाङाजासे गंनै हेलमेट, गांसे ब्लेंकेट, नोगोद 500 रांनि खाबुखौबो मोनफागोन। MMH अट' हन्डा श'रुमनिफ्राय बेफोर खाबुखौ नोंथांमोना 19 नभेम्बरनिफ्राय 30 डिसेम्बरसिम मोननो हागोन। लोगोसेयैनो गोजाम स्कुटी बाइकफोरखौबो बे श'रुमाव सोलाय सोल' खालामनो हागोन। नोंथांमोना MMH अट' हन्डा श'रुमाव स्कुटी आरो बाइकखौ बायनो गोसो दङब्ला नैबे मबाइल नम्बर 8720957824 एबा 6001916155 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन।